बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाबसननानै थानाय सुबुंफोरखौ एरख'नो गोजौ बिजिरसालिनि बिथोन। एनडिएफबिनि सोमावसारनायनि थांखिखौ बिटिआर गोरोबथाया जाफुंहोनो हाया बुंदों धीरेन बर'। बदरपुरनि एमएलए जामाल उद्दीन आहमेदा गैलिया। नरेन्द्र मदिया 7 फेब्रुवारि खालि आसामाव फिन दावबायफैगोन। आसामाव कर'नाजों आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। बुरलुंबुथुर दैमायाव दिङा गोदोदों, 7 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि कठुआ जिल्लायाव इन्डियान आर्मिनि गंसे हेलिकप्टारा हरखाबै क्रास जादों। प्रधानमन्त्री बाल पुरस्कार बान्थाखौ आवथायनो हाबाय, गेलेनाय आयदानि मोन 7 बान्था। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हाबसननानै थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होखारनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होबाय। प्रदुत कुमार बर'आ थिसननाय 78/2012 नं पिआइएल नि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राय होनानै क'क्राझार सार्कोल अफिसनिसिम नटिस हरदों आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हाबसननानै थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होखारनो थाखाय बिथोन होदों होननानै मिथिनो मोन्दों। ओरैहाय प्रमद बर' दैदेननाय बिटिसिनि जथायारि सोरखारा थांनाय 23 जानुवारि खालिसो बिटिसिनि हा गैजायै सुबुंफोरनो हानि मोन्थाय एबा हा पाट्टा राननानै होदोंमोन। बेबादियाव साननै उनावनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय अना ट्राइबेलफोरखौ एरख'नो बिथोन होनाया बिटिसिनि अना ट्राइबेलफोरखौ समखि होदों आरो हानि पाट्टा मोननायनि उनावबो होखारजागोन नामा होननानै गोनो गोथो जाहोदों। थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथाया दिनै आबुं बोसोरसे जाबाय। बिटिआर गोरोबथाया आबुं बोसोरसे जानायखौ लोब्बा लानानै बिटिसिनि खुंथाया थांनाय 24 जानुवारि खालारनिफ्रायनो बिटिआर गोरोबथा सान फालिबोदों। बेनिनो दिनै उदालगुरि जिल्लायाव बिटिआर गोरोबथा सान फालिनायनि जोबथा हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। नाथाय बिटिआर गोरोबथाया आबुं बोसोरसे जानायनि उनावबो आरो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि उनावबो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा गोजोननाय गैयै फोरमायदों आरो बेनि सायाव खुद्रिदों। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजानि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लानाय नङा होननानै फोरमायनानै एनडिएफबिनि आरो बिपिएफनि दैदेनगिरि धीरेन्द्र बर'आ बुंदों दि बिटिआर गोरोबथाया आसा आरो सिमांफोरखौ जाफुंसार खालामनो हाया आरो एनडिएफबिनि गोलाव बोसोर सोमावसारनायनि थांखिखौ बिटिआर गोरोबथाया जाफुंसार खालामनो हाया। बबेखानि बिटिआर गोरोबथायाव सागान होनायनि सिगाङाव एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजाया जयै सावरायनायनि खाबुखौ मोनाखैमोन आरो बिटिआर गोरोबथाखौ फिन नायबिजिरनांगौ होननानैबो धीरेन्द्र बर'आ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथाया बर' हारि आरो गुबुन गुबुन हारि हारिसानि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनो हाया होननानैबो दाबि खालामदों धीरेन्द्र बर'आ। बदरपुर बिधानसभा बियाबनि कंग्रेसि एमएलए जामाल उद्दीन आहमेदा आरो गैलिया। करिमगन्जआव थानाय गावनि निजा न'आवनो थांनाय हराव एमएलए जामाल उद्दीन आहमेदनि देहाया हरखाब गाज्रि जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया मंगलबार खालि एमएलए जामाल उद्दीन आहमेदा गावनि बियाबनि सिङावनो गुबुन गुबुन मोनब्रै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानायनि उनाव मोनाबिलि 8 रिंगायाव न'आव थांदोंमोन। नाथाय न'आव थांनायनि उनावनो जामाल उद्दीन आहमेदनि देहाया हरखाब गाज्रि जायो। बबेखानि नखरनि सोद्रोमाफोरा गोख्रैनो करिमगन्जनि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय डक्टराबो जामाल उद्दीन आहमेदखौ रैखा खालामनो हायासै। देहा फाहामसालियाव थिसननायनि दान्दिसे उनावनो एमएलए जामाल उद्दीन आहमेदा जोबथा हां नागारो होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला लो ब्लाड सुगार आरो बिखानि बेरामजों गाग्लोबजाना बदरपुरनि एमएलए जामाल उद्दीन आहमेदा 66 बोसोर बैसोआवनो बे संसारखौ नागारबाय। मख'नो गोनांदि जामाल उद्दीन आहमेदा 2001, 2011 आरो 2016 मायथाइयाव बदरपुर बियाबनिफ्राय थामथि खेबनि थाखाय एमएलए महरै सायख'जादोंमोन। ओरैहाय कंग्रेसनि आइजो दैदेनगिरि आरो देरगाव बिधानसभा बियाबनि बारग' एमएलए आरती हाजरिका कछारीयाबो 59 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। गलाघाट जिल्लानि देरगावआव थानाय गंसे बेसरकारि देहा फाहामसालियाव आरती हाजरिका कछारीया रुंसारि जायो होननानै मिथिनो मोन्दों।
बारग' MLA आरती हाजरिका कछारिया बिखाजों सोमोन्दो थानाय गोब्राब बेरामाव गोग्लैदोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ 7 फेब्रुवारि खालि फिन खनसेबाव आसामाव दावबायफैगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ 7 फेब्रुवारि खालि आसामाव फिन दावबायफैनो हाबाफारि लादों। बबेखानि गाहाय मन्त्रिया आसामाव 7 फेब्रुवारि खालि दावबायफैगोन होननानै बिजेपिनि मोनसे सुलुङाव रोखा खालामदों। मख'नो गोनांदि बेयो आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ थांखिनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नैथि आसाम दावबायनाय जागोन। रिपर्ट बादिब्ला नैथि खेबनि थाखाय आसाम दावबायफैयोब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बिश्वनाथ सारियालायाव गोदानै लुफुंजानो गोनां मेडिकेल कलेज देहा फाहामसालि अन्थाइ खुन्थियाखौ गायसंफैगोन। ओरैहाय 7 फेब्रुवारि खालि बिश्वनाथ सारियालिनि अनगायैबो गहपुराव बानजायनो गोनां गुबुन मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गाहाय मन्त्रिया हाबाफारि थि खालामबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव आरोबाव सासे सुबुङा जिउ गोमादों। मंगलबारखालि आसामाव गुबुन सासेबाव कर'ना बेरामिया जिउ गोमायो होननानै मिथिनो हादों। बेनि अनगायैबो मैया सानाव रायजोनाङै गोदानै सा 8 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। ओरैहाय मैयानि सानाव आसामाव सा 89 कर'ना बेरामिफोरा कर'नानिफ्राय उदां जानो हादों। मख'नो गोनांदि आसामाव दासिम कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा सा 1079 सिम बांबाय। सोरखारि रिपर्ट बादिब्ला आसामाव दासिम कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि अनजिमाया 2,17,025 सा। बेनिनो 2,13,760 सा बेरामिफोरा कर'नानिफ्राय उदां जानो हाबाय। बबेखानि बे समाव आसामनाङै 838 एक्टिभ कर'ना केस दं होननानैबो मिथिनो हानाय जादों। जरहाटआव बुरलुंबुथुर दैमायाव दिङा गोदोनाय जाथायाव गोमानानै थानाय 4 सुबुंनि गोथै सह'खौ दिनै बोखांबाय। SDRFनि टीमआ दिनै 4 सुबुंनि गोथै सह'खौ बुरलुंबुथुर दैमानिफ्राय बोखांबाय। मख'नो गोनांदि मैया सुबुंखान्थि सानखालि जरहाट टाउननिफ्राय 15 किल'मिटार गोजानाव बुरलुंबुथुर दैमायाव लावखार ओंखाम जाग्रा मोनसे हानजानि गंसे दिङाया गोदोदोंमोन। बे दिङा गोदोनाय जाथायाव दिङा जावग्राजों लोगोसे माखासे दावबायारिया बुरलुंबुथुर दैमानि दैयाव सानस्रिनानै गावबा गावनि जिउ रैखा खालामनो हायोब्लाबो सानै खुदियाखौ लाफानानै 4 सुबुङा गोमानानै दंमोन आरो बिसोरनि सह'खौ दिनै बोखांनो हाबाय। दिनैसो गोथै सह' बोखांनो हानाय 4 सुबुंनि मुंखौ जरहाट जिल्लानि पानसि आलीनि थागिरि राजिया टिकाला 24 बोसोर, राजीब राय 30 बोसोर, सहिल चौहान 15 बोसोर आरो सफिहा चौहान 9 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि बे दिङा गोदोनाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय जरहाट जिल्ला बेंगिरि रशनि ए. करातिया बिथोन होदों होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। जम्मु एन्ड काश्मीर पान्जाब सिमनानि साखाथियाव थानाय काठुआ मुंनि मोनसे जिल्लायाव इन्डियान आर्मिनि गंसे एडभान्स लाइट हेलिकप्टार सुंद'यै ALH ध्रुवआ थांनाय समबारखालि हरखाबै क्रास जादों। मोनथिनाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथायाव सासे पाइलटआ जिउ गोमादों आरो सासे पाइलटआ देहायारि जोखोम जादों। बेजों लोगोसे बेखौबो मोनथिनाय जादों दि देहायारि जोखोम जानाय पाइलटखौ हरखाबैनो इन्डियान आर्मिनि मिलिटारि बेस हस्पिटालआव फाहामथाय होनाय जादों होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि इन्डियान आर्मिनि बै एडभान्स लाइट हेलिकप्टार ध्रुवआ पाताकाटनिफ्राय काठुआ जिल्लानि सिङाव थानाय लखनपुर बेल्टनि मोनसे आर्मि ओनसोलाव लेन्डिं खालामदोंमोन। जाय लेन्डिं खालामनाय समावनो बे जाब्रबथाया जादों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। बे दुखुनांथाव जाथायनि सायाव इन्डियान आर्मिया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। प्रधान मन्त्रि बाल पुरस्कार बान्थाखौ 26 जानुवारि खालि 32 स्टेन्ड आउट लाइमोनफोरनो गथायनाय जाबाय। जाय भारतनि 72थि सुबुंखान्थि सानाव बायदि बायदि आयदायाव गावनि गुन आरो रोंगौथिखौ दिन्थिनाय जादोंमोन। जेरै सोरजिथाय, स्कलास्टिक, गेलेनाय, सावगारि बोनाय आरो आरिमुआरि, समाज बिगियान आरो साहसिखौ सिनायथिनायजों लोगोसे मान होनाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि बादायलायनाय आयदायाव मोन 7 बान्था देरहागिरिखौ नुनो मोननाय जादों। आहमेदाबादनि खुशी चिराग पाटेलआ आरिमुआरि सावगारि बोनायजों आवथायनो हानायखौ। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला 19 बोसोर बैसोनि दुइसिनफोरनि भारताव जानाय आरिमुआरि सावगारि बोनाय बादायलायनायाव आहमेदाबादनि खुशी चिराग पाटेलआ देरहासारनो हादोंमोन। बेजों लोगोसेनो बेखौबो मोनथिनाय जादों दि खुशी चिराग पाटेलआ 4 बोसोर बैसोनिफ्रायनो आरिमुआरि सावगारि बोनाय हाबायाव आखाइ होबोदोंमोन आरो सरदार पाटेल जुनियर बान्था आरो जयदीप सिंह जुनियर बान्थाखौबो आवथायनो हाखांबायमोन होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।